हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो बर' रावखान्थि बा ग्रामारनि सायाव जादों। माखासे सुबुंफ्रा बुंहरदोंमोन फरायसाफ्रा जे बाथ्रा भावनि सोमोन्दै माखासेफोरखौ लाबो, माखासेया बिजाबाव दंखायो, माखासे बिजाबाव गैया। दा बेखौनो आरो बिजाबाव थानायखौबो बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुजायना होनो नागिरदों। एक्सुवेलि बियो कमल कुमार ब्रह्मनि बर' रावखान्थि बेयाव दंखायो आरो गुबुन गुबुनावबो दङ। नाथाय गोबाङानो बुजिजोबा बेयाव, मानो होनबा सरंथाबै लिरनानै होनाय जायो, फोरमायनानै होनाय जाया आरो गोबां स्कुलावनो क्लास लाजोबनो हाया। दा नोंगौ गोबां मोनसे क्लासाव क्लास 9, 10 स्पेसियेलि बेयाव गोबांथार लानो गोनां दङ, नाथाय बाहाय लाख'जोबनो हाया बेखौ खोनादों आरो बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबेखौ लाबोनाय जादों। बाहाय गासै गोबांथार बिथांमोना बुंखानाय दङ, बेखौ सरासनस्रा बुजियो, फरायबानो बुजियो, नाथाय माखासेखौ बुजिया। बेनिफ्राय बिनि गाहायथाराव माखासे दङ जायफोरखौ होनाय गैया, बेखौ नोंथांमोनाबो होनाय दङ। आरो बेनि अनगायैबो गोबांथार बर'आव बाथ्रा भाव दंबावो, बेफोरो गोबां गोग्लैसोनानै दङ एबा गोबाङानो गुबुन गुबुनफोरनि खुगा खुगा सोलियो। दा बेखायनो मोनजोबाखै। बेफोरखौ नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन माखौ नांगौ, आरो हायोबा आं थाबनो नोंथांमोननो बेखौ रिप्लाइनि गेजेरजों हरगोन, नङाबा भिडिअ खालामनानै एसे उनावहायबाबो हरनाय जागोन। जायखिजाया साफ्रोमबो मोननायनि आसा दं। दा फार्स्टआव खोथाया जाहैबाय, बाहाय कमल कुमार ब्रह्म बिथाङा लिरदों होननानै मोनसे बाथ्रा भावनि महरा दि बिदि जाथारनांगौ बे नङा। मानो होनबा बियो मोनसे माबे मा होनो बेखौ फक कालचार एबा खुगा हारिमुनि मोनसे बाहागो। बियो माबे जोंनि फक लिटारेचार, खुगा थुनलाइ। दा बे खुगा थुनलाइ, खुगा हारिमु बादिनो खुगा थुनलाइ, बियो बर'नि गोदोनिफ्रायनो बारस्लायबोबाय थानाय। बेखौ सोरबाया लिरनानै महर होनानै दोननानै गावनि होननानै बुंनो हाया। बेखायनो मोनसे बिजाबनिजों सेम बेयो खारजोबा। बे जाहैबाय बियो खुगा थुनलाइनि आखुथाइ। जोंनि बर'फोरनि गोबां गोदोनिफ्रायनो खुगा खुगा रायलायबोनाय राव, बेयो बेखायनो बबेबा एसे एनैया सोलायगोन। दा कमल कुमार ब्रह्म बिथाङा लिरनानै दोनदों बेयो रैखाथिनि थाखाय, नाथाय गावनि बुंनाय नङा, बियो समाजाव सोलिनाय बाथ्राखौसो लिरनानै दोनदों। दा थिग बेबायदिनो गुबुन बिजाबफोरावबो थागोन एखे रोखोमनि, नाथाय एसे एनै सोलायगोन, एसे एनै बाथ्राफ्रा माने उल्थां फाल्थां जागोन। बैनिया गोरोन्थि, बेना थार, बे नङा। बे जाहैबाय गासिनाबो गेबें। ओनसोल लानानै ओनसोल गासिबो खुगा थुनलाइया सोलायलायबाय थायो, जेरै खुगा मेथाइया सोलायलायो। थिग बेबायदिनो बेबो एखे। बेखायनो बेखौ आन्दायनो नाङा। गोबाङानो फोरोंगिरिफ्रानो जाय गांसे बिजाब दं बेनिखौनो राइट, एनिफ्राय जेडसिम गासिबो सोदोबफोरखौनो बेनानो सैथो बिदि सानो। नाथाय खुगा थुनलाइया बे नङा। बिथाङा सोरबाया प्रस लिरदोंबा बेनि आलादा बाथ्रा, बिथाङा सोरबा खन्थाइ लिरदोंबा बेयो बिथांनि आलादा बाथ्रा। नाथाय खुगा थुनलाइया बियो सोलायनो मा होनो सोरनिबा गोसोनि लिरनाय नङा, सोलिबोबाय थानाय। बेखौ गोसोआव लाग्रो। बेखायनो एसे एनै सोलाय सोल'आ जेबो नङा, नाथाय गुबै बाथ्राया बेरखांबानो जायो। दा गोबाव खालामाजासे फैदो जों बाहाय मिथिना लानि। फार्स्टआव दङ अनला खारियाव आगान थायै। स्क्रिनशट खालामना लानो हागोन, आरो नङाबा बे बिजाबाव दंखायो। बिजाब दं, PDF फाइल मोननाय नङा बेखौ। दा बाहाय बुंदों मा होनो अनला खारियाव आगान थायै मा होननाय जादों, बाहाय खिन्थाखादों। नैबाहाय सा साज्रां बाथ्रा एबा जाय बाथ्राया थार नङा, बेसेन गैया, बेबायदि बाथ्राखौ बुङोबा बेबादि मानसिखौ मा होनो बे बाथ्रा भावजों बुंनाय, फोरमायना होनाय जायो। अनला खारियाव आगान थाया होननानै, माने अनला ओंख्रियाव जोङो आथिं एबा आगान जोङो आसिजों दोननो नागिरोबाबो बेयाव मा होनो आगान जानानै थाया होनदों। आथिंनि बा आखाइनि आसिनि आगान जानानै थाया, खोबफिनबाय थायो होनदों। दा बेखायनो मा जादों होनदों, बेबायदिनो सोरबा सासे मानसिया जुदि नंथारै बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंनानै होयोबा, बे नंथारै बाथ्राखौ जों रावबो लाया एबा लाजाथाव नङाबा, बेखौ बेबायदि बुंनानै अनला खारियाव आगान थायैसो बिनि रावा, एबा अनला खारियाव आगान थाया नोंनि रावा होननानै लाजि फोनांगोन एबा बुंगोन होनदों। बे बाथ्रा भावखौनो बेजों फोरमायनाय जायो होनदों। दा खोथाया जाहैबाय अनला ओंख्रिखौ मानो लानाय जाखो? बे अनला ओंख्रिया गोदोनि बर'फोरनि गुबै गुबै ओंख्रिखायनो बेखौ लानाय जादों। गोदोनि समाव अनला ओंख्रिखौनो बांसिन जायोमोन, ओंखायनो बेखौ लानाय जादों बर'नि गुबै हिसाबै। दालि बायदिसिनाफोरावबोथ' थाखाया, नाथाय दालि बायदिसिनाफोरावथ' जोंनि बर'नि गुबै ओंख्रि नङा। बेखायनो बै समाव बाहायजेननाय समाव बेफोर ओंख्रिखौ लायाखै, अनलाखौ लानाय जादों बर'फ्रा। बेखौ जोङो साननानै ला। बिनिफ्राय दङ नेक्स्टआव आदा बांजां बाजै सिरां। बेथ' जाहैबाय माबे दलद थानो रोङै मानसि एबा जाथारै खामानि, मावनाङै खामानिखौ मावग्रा मानसिखौ बे बाथ्रा भावजों बुंनाय जायो। आदा नांग्रां बाजै सिरां, जेनेबा बे मानसिया जाय खामानिखौ मावनाङा बेखौनो मावज्रांनानै माबा दाय खालामबाय, एबा माबा मोनसे बायहोबाय बेसादफोरखौ दांनानै गथ'फ्रा, एबा मावथारनो खामानिखौ मावनानै गोरोन्थि खालामबाय। बेबायदि समाव बे बाथ्राफोरखौ बुंनाय जायो होनदों, जेरै आं आदा नांग्रां बाजै सिरां होननानै। दा बेनिफ्राय दङ आंगा सांगा खल' बुदांनि फागा। दा बेयो मा होनदों, मा होनो गोदो मोनसे समाव सासे मानसिया मा नाम दंमोननो, खल' बुदां मुंनि नाम। बेनि फागा सानाय होनबा आथिखालाव मिथिनाय नङा गोबाङानो बर' फरायसाफ्रा। मानो होनबा नुला,
जे फाथोखौ सुनानै फाथोनि बे दुरुंजों एबा फाथो बिगुरखौ जोङो दुरुं बानायनो थाखाय फागा सानाय जायोमोन। नैबेबायदि खेरेफा मुंनि मोनसे आइजेंजों बेयाव खानानै बिदि फाग खालामनाय जायो। दुरुङा ओरैदि हेबनाय जायो। बे हेबनायखौनो फागा होनाय होनदों आरो बे फागा होनाया जुदि मोजां बोथेलाङाबा बियो फागा नांनाय नङा एबा गोरा जाया, बुस्राव जायो, माने लुज जायो आरो थारमाने लुज जायो। दा बेबादि माने खल'बुदांनि फागा सानाया मोनफ्रोमबो फागायानो लुज जायोमोन होनदों, माने मा बुस्राव जायो, गोरा गोजोआ। दा बेबादि मोनसे सासे सुबुं दंमोन, बेखौनो बर'फ्रा बाहायै गोदोनिफ्रायनो दोरोङै बारस्लायबोबाय थादों। ओंखायनो बिथांनि मुंखौ लानाय जादों। नाथाय खल'बुदांनि नामाव जायगायाव दस्रा नामबो होनो हागौमोन नालाय, नाथाय बिथांखौ होनाय जादों। सोरबा सासे बाहायजेनदों, बेनो बर'नाव सोलिबोबाय थादों। दा बिथांनि खुगा मा होनो दुरुं सानाया एबा फागा होनाया बुस्राव जानायखाय मा होनो बेखौ लानाय जादों बिदिन्थि। दानिया मा होननाय जादोंनो, बे खल'बुदांनि फागा सानाया जेरै बुस्राव बेबादिनो मा होनो फाव गैयै जेबो खामानियाव उदाय रोङै मानसिखौ बे बाथ्रा फावजों फोरमायनाय जायोनो। सोरजों रुजुदों? खल'बुदांजों। दुरुं एबा फागा सानायखौनो बियो रोङाबा बुस्राव खालामनानै होयोबा, अब्ला बेलाय माथो खामानिनि मानसि जाखो? बेजों रुजुनानै जायखिजाया मानसिया जेब्ला माबा मोनसे खामानि मोजांथि मावनो रोङाबा, बे मानसिखौ आंगा सांगा खल'बुदांनि फागा होननानै बुंनाय जायो होनदों बेखौ। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा। बेयाव दं ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङाखौ जोङो बाव मोनसे बाथ्रा मोनदों। बेनि अनगायैबो मोननै मोनथाम बाथ्राजों फोरमायनाय जायो। बेयाव बुंदों जाय खानस्रिया ओंखारनानै बुहुमनि सायाव मानलाबायो, जों जेराव नुयो ओंखारलाबायनाय, बियो गावनि गुदुंखौ नागिरना मोनफिना आरो हाबफिनखाया। जेरावहाय बियो ओंखारनानै थैगोन, नङाबा अबावबा गोदान खुरनानैसो थाहैगोन। दा बेयो खानस्रिनि हुदा। गुबुन सस्रमा एन्जरफ्राथ' गावनि गुदुं थायो देरायाव हाबफिनो ओंखारो। नाथाय खानस्रिया बिदि नङा होनदों। दानिया मा होनदों? बेबायदिनो जाखांनाय एबा बुंखांनाय बाथ्राफ्रा गोमानानै थांफिना होनदों। बुंखांखाबाय नालाय बे बाथ्राया खुगा सोरनिबा नङाबा सोरनिबा गोसोआव थालांगोन आरो बिनाव थालांगोन, गोसोखांगोन, सोरनोबा खिन्थागोन, माबा मोनसे जागोन। बे बाथ्राफ्रा बारस्लायलांगोन। बेखायनो मा जादों होनदों, बे बाथ्रा फावजों बे बाथ्राखौ बाहायनाय जायोनो। बुंखांनाय बाथ्रा एबा जाखांनाय जाथायफोरा खोमारनानै थांजाया, बे जारिमिन जानानै थालांगोन, खुगा बारस्लायलांगोन, सोरजोंबा लिरनानै दोनजानो हागौ, माबा मोनसे जानानै थालांथारगोन बेखौ जोङो मिथिनो मोनो होनदों। दा बेजों बे बाथ्राखौ बुङो होनदों। आरो खायफाया बेखौ गुबुन बिजाबफोराव ओरैबायदिबो बुङो, सासे मानसिया दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों, नाथाय ओंखारनानै फैफिना लासे गुबुन दाबसे जायगायाव ओंखारलाङोबा, बे बाथ्रा फावखौबो बेजों बाहायनाय जायो होनदों। जेरै सासे बोराय मानसिया हमनानै ला, फिसाजोनाव थांनो होननानै ओंखारलांबाय, सासे फिसाजोनाव थांखांबाय, आरो गुबुन सासे फिसाजोनाव थांबावबाय, न'आव फैफिननांगौ दिनाव फैफिनाखिसै, आरो बिनिफ्राय सोरबा सासे उमुगनाव थांबावबाय। बेबायदिनो गोबाव दिननि उनावसो जुदि न'आव फैफिनोबा, बेखौ बुंफिनो होनदों। ओंखारनाय खानस्रिया मालाबा हाबफिननो रोंबावो, थांनो मोनदावबाय दिनैहाय, आरो बे दानो फैला, गिदिंजोबगोन, नैबादि होननानै बाथ्रा फावखौ बाहायनाय जायो होनदों। खायफाया बेखौ बाहायो, बेखौबो लिरनो हागोन, बेखौबो लिरनो हागोन। बेखायनो नेक्स्टआव दङ आदाया खियो बाजैया गादलायो होनदों। आदाया खियो बाजैया गादलायो माने माबि? बाहाय मा होननाय जादों? साफा फारफा हाबा मावनायाव सासेया दाय खालामबा गुबुन सासेया दायनि बिबानखौ रुजुननाङोबा बे बाथ्रा फावखौ बुंनाय जायो होनदों। जेरैहाय बाहाय मा होननाय जादों? आदाया खिनानै फैबाय, बाजैयासो गादला फैबायनो। होमबा दायनिगिरिया सोर जादों? आदासोमोन। गादलाग्राया सोर जाखो? बाजैया गादलाबाय। दानिया मा जादों होनदों? बेखायनो बेबादि समाव सोरबा सासे मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावदों, सोरबा सासे मानसियासो गोरोन्थि मावै मानसिया फैनानै दायखौ रुजुननांगौ जायोबा, बेखौ आदाया खियो बाजैया गादलायो बे बाथ्रा फावजों फोरमायनाय जायो होनदों। दानियाबो जों आलजाल माथा हालांनि जोनलालनो। दानिया मा होनदों? बाहाय नायदो। मा होनो? सासे मानसि, बेबो दहायनि बादि खल'बुदां बादि, गोदोनि समाव सासे माथा हालां होननाय सासे मानसि दंमोननो। बिथांनि माने संसार जानाया जोनलाल, माने मा होननाय जादों? न'खराव दावराव दावसि, बिसि फिसाजों थाखा फैसानि, जानाय लोंनायनि गुलुं गुजुं संसार जादोंमोननो बिथाङा। दानिया बेखौ सोरबा सासेया बाहायजेनदों, बेबो खुगा बारस्लायबोनानै जोंनि बर'फोरनाव गोसारनानै दंसै। दा बेबादिनो दासिमबो सोरबा बर'नि गेजेराव, जोंनि न' खाथियाव, न'सुङाव जुदि सोरनिबा न'खरा सानफ्रामबो दावराव दावसि, फिसा फिसौजों, बिमा बिफाजों न'खर संसार जानाया नांलाय खमलाय, दावराव दावसि जानानै संसार जाबाय थायोबा, बेखौ माथा हालांनि जोनलालजों रुजुनानै बुंनाय जायोनो। आलजाल माथा हालांनि जोनलालसोलै बेनाबो संसार जानाया, नैबादि बुङो होनदों। आरो बियो बेबादि बाथ्रा फावआव बाहायजायो होनदों। दा दाना थुरि नुब्ला बाथि गारो, जोबोद इम्परटेन्ट, फैबाय थायोआनो। नायदो, थुरि नुब्ला बाथि गारो माने मा होनदों? जेराव थुरि हाग्रा नुयो, थुरि जोङो गोदोनि समाव जायगायाव न' लुयोमोन, इन्जुर बेरा होयोमोन, दाथ' जों होला, नुयो बे थुरि हासिब बानायो जेराव दा
नाथाय गोदो न' लुयोमोन बेजोंनो। दा बे थुरिखौ नुलायनानै माने हानानै लायबाय, आथि खालामबाय, माने थुरिखौ बजा खाबाय, आथि खाबाय। आथि खानानै दोनबा दाना बेखौथ' बाननानै लाबोनांगोन न'सिम। बेखायनो बाननानै लाबोनो थाखाय बाथि बानग्रा, बे मा होनो बजा बानग्रा बाथि, बेखौ लांनानै दोनहैखायो होनदों। दानिया बेबादिनो सोरनियावबा मा होनो हाबा गोनां हौवा सेंग्रा मानसि दङबा आरो बेनि समान बेनो हाबा होथावथाव सोरनावबा जुदि सिख्ला थायोबा, दा बे सिख्लानि न'खराव थांनानै बे सिख्लाखौ बे हौवाजों हाबा होनो थाखाय सोंहैयोबा, माने खबर थाङोबा, दानि दिनाव खबर थाङोबा एबा खौरां लाहैयोबा बे बाथ्रा भावखौ बाहायनाय जायो होनदों। माने हिन्जाव गोदाननि न'खराव देवानिफ्रा थांनानै बुंहैगोन आरो नोंथांमोना सोर जाखो, मानो फैखो होनबा जेराव थुरि नुयो बाहाय बाथि गारो नोंथांमोना मिथिखागौ, बेखायनो जोंबो उमुग गामिनि उमुग फिसालानि थाखाय नोंथांनि फिसाजोखौ सोंनो फैनाय जादों, बेबायदि बाथ्रा बुंहैजेननाय जायो। बेखायनो बे समाव बे बाथ्रा भावखौ बाहायो होनदों, थुरि नुब्ला बाथि गारो। बिनिफ्राय दङ नै जानो मोनब्ला हाथै नांगौ, बेखौथ' जों बुजिखागोन बयबो। बे बाथ्रा भावजों माखौ बुंनाय जादों? गोथाव गोथाव मुवा मोनजाबा जाबाय थानो लुबैयोनो बे मोनसे मुवाखौनो। अब्ला बेबादि माबा मोनसे खामानि मावनानै जुदि खामानिया सर' जाबायबा आरो खामानिखौ इन्टारेस्ट मोनबायबा बे खामानिखौनो मावबाय थागोन। दा बे बाथ्रा भावखौ मा होनो बेबादि मानसिनि समाव बाहायनाय जायोनो। जेरै गथ'फ्रा सिनि जाहोबा सिनि जाबाय थानो लुबैयो, थिग बेबादिनो जाय मानसिया माबा मोनसे खामानि मावोबा बे खामानिया बेनाव मुजिबायबा बियो बेखौनो मावबाय थागोन, मोजाङानो जा गाज्रियानो जा, अब्ला बेखौ बे बाथ्रा भावजों बुंनाय जायोनो। आरो बे बाथ्रा भावजों एखे गोरोबनाय मा होनो मोनसे बाथ्रा बर'फ्रा बाहायबावो, बे जाहैबाय माबे खि जाग्रा मोसौआ खि जाखायो होननाया। बे बाथ्रा भावखौबो बे एखे ओंथियावनो बाहायनाय जायोनो। जाय मानसिया जाय खामानिखौ हुदाखौ मावबाय, बे मानसिया बे हुदानि खामानिखौ मावबाय थाखायो होननाय जादों। ओंखायनो बे जानो मोनब्ला हाथै नांगौ। दानियाथ' हनै जगथावथाव अदाल खुनाय, माने मा जिरायथावथाव अनला खुनाय होनदों। दानिया मा होनो गोदोनि समाव हाग्रायाव थांनाय समाव बियो मा होनो मोनसे बन दांनो थानाय समाव मानसिफ्रा फांसे बिफां दं अदाल, जायखौ अदलाबो होनना बुङो, अनदला होननाय दङ अदाल। बे अदाल बिफां, बे अदाल बिफांनि मा होनो बिगुरा जोबोद गोरा, बेखायनो हाग्रायाव बन लायनो थांबा बनखौ खानानै लाबोनो थाखाय अदाल बिगुरखौ बाहायो आरो अदाल बिगुरखौ खुनानै जिरो आरो अदाल बिगुरजों खानानै लाबोयोमोननो। दा बे अदाल बिफांनि बिगुरखौ ओरैनो खामानि हिसाबै बेखौ खुनानै जिरनायनि टाइम पास खालामा होनदों। नाथाय माला जेलाना बनखौ बुथुमनानै जमा खालामबाय, मेंनानै जिरायबाय, बे समाव अदाल बिगुरखौ खुनानै बावनो जिरायनाय नामैनो, जिरायनायनि मेंगानायजों लोगोसे आखाइया बे अदाल बिगुरखौ जिरबाय थायो, दुरुं खालामबाय थायो। दा बेबायदिनो नाथाय बै समाव बै खामानि गैयाबाबो दाबो आथिखालाव मा होनो आखाइयाव जेबो खामानि मावनो गिदिर खामानि गैयाबा जिरायनानै थायोबा, जिरायनानै थानाय समाव लेङाइ खामानि मावफाबाय थायोबा, बे खामानि मावनाय समाव नैबे जगथावथाव अदाल खुनायखौ बुङो होनदों। माने मा दे जगथावथाव अदाल खुनायनि नैबेखौ मावदो होननानै बुङो होनदों। मेंनानै जिरायबाय, जिरायनाय समावनो माबा मोनसे लिरनो थिनबाय आरो लिरनायाथ' जेबो गिदिर खोथा नङा, जिरायनानै लिरनाय, सोरबाया माबा थिनदेरनाय, नों जिरायथावथाव नैबेखौ मावलाय होननानै बुंनाय समाव जगथावथाव अदाल खुनाय होननानै बुङो होनदों। दा बे मोनसे सासे जानानै खायबलि नैबे मोनसे दङ नै, जाय मानसिया जाहोग्रा लोंहोग्रा एबा आगोर होग्रा मानसि, दाना बे मानसिनि मोजां हाबाखौ मावनानै बे मदद खालामग्रा मानसिनिनो जुदि गाज्रि मुं फोसावोबा बिदि मानसिखौ बेबायदि बुङो होनदों, जासे जानानै खायबलि एबा जाबा जानानै लाइ बिसिग्रा, बे मोनसे बाथ्राखौबो बुंनाय जायोनो। जाय मानसिनि न'आव खामानि मावबाय मानसिया, बे मानसियानो फोथांगासिनो दङ, गावखौ जाहोदों लोंहोदों थाहोदों, बे मानसिखौनो जुदि गाज्रि बांसावनानै होयोबा बेबादिखौ जासे जानानै खायबावालि बुङोनो। एबा जानानै उदै बुंखांबाय, जेरैजाय एगजामपोल गोजो नाथाय जाखांनायनि उनावहाय जानाय ओंख्रिफोरखौ थावै बखिबाय, बेबादि मानसि आरोखि जेनेबा। थिग बेबायदिनो सोरबा सासे मानसिया हेफाजाब होगासिनो दं गावखौ, नाथाय हेफाजाब मोननाय मानसिखौनो बखियोबा, गाज्रिखौ जे बुंसोयोबा बेखौ बुङो होनदों जासे जानानै खायबावलि, जाबा जानानै लाइ बिसिग्रा, एखे। दानाथ' जिबौआ जिबौनि आथिं नुयो, बे बाथ्रा भावाथ' बयबो गोरलै, बेखौ मिथियो। जायहा जाय मानसिनि आखुजों सोमोन्दो दं बेहासो बेखौ सिनायो। जेरैहाय सिखावा सिखावखौसो सिनायो, सादुआ सादुखौ सिनायो। थिग बेबायदिनो जाय मानसिया मोनसे खामानिखौ मावो, बेबायदि खामानि मावग्रा मानसिखौ बेहासो सिनायो होनदों। दा बेबायदि बाथ्रा भावखौ बेबायदि मानसिनि समाव बाहायनाय जायोनो। आरो दानिया दङ जोंनिया आदारबो होयो नावद्राबो बुयो। दा बेयाव मा बुंनाय जादों जोङो नायनि, फरायनायावनो लिरनायावनो बुजिखागोन बेखौ। बे जाहैबाय खायफा मानसिफ्रा जोंनो गाज्रि खामानि मावनो थाखाय थुलुंगा होयो एबा सिं हेफाजाबखौनो होखाथारो होनदों। नाथाय जेब्ला बे मानसिया गाज्रि खामानिखौ मावगोन, अब्ला बे गाज्रि खामानि मावग्रा मानसिनि आखुखौ जेरावबो गावनो फोसावलाबायनानै होयोनो। अब्ला बेबायदि मानसिखौनो मोगथाङाव
बुंनानै होगोननो मा आदारबो होयो नावद्राबो बुयो। दा आदारबो होयो नावद्राबो बुयोलै नों मानसिया बेबायदि होननानै बुंगोन होनदों। अब्ला मालाबा जुदि खोनायोबा बेखौनो बे बाथ्रा फावखौ खिन्थानानै होनाय जादों एबा बे बाथ्रा फावखौ बाहायनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जागोन जे सोरबाया गाज्रि मावनो थिनबाय नाथाय गावनि एरनानै खिन्थानानै होजोब्बाय सोरनावबा मानसिफोरनो बुंलालाबायनानै होबाय। दा होमब्ला बेयो बे बाथ्रा फावजों बाहायजागोन होनदों। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव सिखावनि सालाया खान्दा। बेखौथ' बयबो मिथिबाय बेबो माबे सासे सिखावानो दाय खामानि मानसि मावोबा बियो गाव सिं सिं दोनखोमानो सानब्लाबो नाथाय सेबनाय समाव एबा सोंनाय समाव माबा बुंनांगौ माबा मोनसे बुंफ्लांलाबायो होनदों गिनानै। थिग बेबायदिनो सिखाव नङाबाबो सोरबा माबा मोनसे दाय मावनाय मानसिया दायनिगिरिया गाव नङा होननानै गाव बुंनो सानब्लाबो एबा नाजानो सानब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे बाथ्राफ्रा खें खें जानानै बुंफ्लांनायाव बियो गावनो जे दायनिगिरि बेखौ जुदि हमजायोब्ला बे बाथ्रा फावखौ बाहायनानै बुंनाय जायोनो जे सिखावनि सालाया खान्दाखा, नों मासेबां खारग'नो सानब्लालाय बहाय गनो जों मिथिखायो। बेफोरबायदि बाथ्राखौ बाहायनानै बुंनाय जायो होनदों। बेनिफ्राय दङ बाहाय दं साल खुन्थानि रोगा नागिरनायनो। साल खुन्थाखौ मा होनना बुंनाय जादों जि दाग्रा जोङो जायखौ नुयो जोंनाव जेराव इसान दङ बे इसान जि दाग्रा सालिनि साल खुन्था मोनब्रै थंब्रै बेखौ होनदों। जेराव मा होनदों बेवहाय साल खुन्थाखौ जोङो मा बिफांखौ गायो जोङो जायखिजाया बिफां दंफां एबा औवाफोरखौ जों गायो नाथाय हास'नानैसो जों गायखायो बियो मालाबाबो रोदा सुआ बिफां रज'नो हाया। दा अब्ला नुनो मोननाय जाबाय होनदों माने मा बियो माब्लाबाबो मोगथाङाव नंखाथारा साल खुन्थाया रोदा जाथारा। दा बेखायनो दानिया मा होनदों मोगथाङाव जाथावथारै खामानि एबा हाबाफोरखौ मावनो थाखाय सोरबाया जुदि हालाय हाफाय नागिरबायोबा दा बेखौ बे बाथ्रा फावजों बुंनाय जायो होनदों। जेरै साल खुन्थाखौ रोदा नागिरबायोबा बेयो मोगथाङाव जाखाया मोनखाथारा। हास'खानाय बिफां थैखानाय बिफां बाथाम एबा अबेबा मोनसे गय हास'नाय जों बेफोरखौसो बानायनायखौ नुयो नोंसोरबो नुदों। दा बेखायनो अब्ला बेथ' रोदा सुखाथारा बेखौ जावनानै नागिरबाय मोननो। बेखायनो नंथारै बाथ्राफोरखौनो जुक्ति लानानै बिनि थार नागिरनाय थाङोबा बेनि नंगुबै नागिरनो थाङोबा बेखौ बे बाथ्रा फावजों बुंनाय जायोनो साल खुन्थानि रोदा नागिरनायालाय अबाव जाफुंबायनो बेबायदि बाथ्राजों बुंनाय खोनागोन अब्ला बेखौ बे बाथ्रा फावजों बाहायनाय जायो होनदों। बेना होनदों मालायनि मोनजाब्ला दाबखा उदै। दा बेथ' जोङो नुनो मोननाय जाबाय माबे दाबखा उदै माने दाबखा माने मा बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन मोनसे जायजोंनो गोदोनि मानसिफ्रा ना दोननानै जायोमोन माने जोबोद गिदिर मोनसे दो बादि। दा बेयो जोबोद गुवार उदैया बेना बेखायनो मा जादों बबेबा मानसिया सोरबा गावनिखौ जाबजानो गिनानै मालायनि अनसि खालामो नाथाय मालायनिखौ जोबोद हां हां थोआ लोमा एबा थोआ थोआ खालामो। हां हां जायो मालायनियाव एबा मालायनि मोनोबा गोबां बाहायद्लाबायो आरो गावनिखौबा गथि गथि दोनथुमो एबा गथि गथि खालामो। दा बेबायदि मानसिखौ मालायनि मोनजाबा दाबखा उदै होननानै बे बाथ्रा फावजों बुंनानै होनाय जायोनो आरो बेबायदि मानसिनि सिगाङाव बेखौ बाहायनाय जायो आरो। अब्ला मा होननाय जादों गावनिखौ गथि गथि नाथाय मालायनिखौबा लाबलाब साबसाब बाहायनाय बे समाव जानायनि बेलायावबो गावनिखौ अनसि जानाय गुबुननिखौबा माने लाबलाब साबसाब जानो लुबैनाय थोआ थोआ खालामनाय बेबादियाव बे बाथ्राफोरखौ बुङो होनदों। बेनिफ्राय दङ मोनजा रोङिनि उदैया गिदिर नैबे मानसिया मा होनदों खायफा मानसियानो जानाय लोंनो थाखाय न'आव गैया लोमाबा थोआ लोमाबा बेहा मालायनाव मोनजाब्ला जेखौ मोनो बेखौनो जायो एबा थोआ थोआ खालामहैयो होनदों। दा बेबादि मानसिखौ मोनजा रोङिनि उदैया गिदिर होननानै बुंनाय जायो होनदों। दा बेखौ एक्सुवेलि बाहायनाय जाया एबा बेखौ बुंनो थाङोबा माने मोनसे दुखुनि बाथ्रा नेगेटिभाव थांनो नागिरो मानो होनबा गैजा रोङि मानसिफोरखौ बुंहरनाय जादों। दा बेखायनो बेखौ जोङो बारा बाहायनाय नुवा आरोखि जायहा गैजाया एबा जानो थैया बिसोर मालायनि मोनजाबा हां हां जाग्रा जायो होनदों। दा बेखायनो बेखौ इसिग्राब इम्परटेन्ट होनाय जाया। नाथाय माखासे मानसिफोरा जुदि बेबायदि आखु दिन्थियोबा बेखौ बे बाथ्रा फावजों बुंनाय जायो आरो दा बे। बेनिफ्राय दं हास्राव हाया हाब्रु जायानो। हास्राव हायाथ' बालासिया अन्थाइ सेराब थायो बेखायनो बेयाव हा गुबै गैया हासार गैया बेखायनो हाब्रु जाया। दा बेखायनो मा जादों होनदों बेखौ जों जेसेबांखि दै होनानै हाब्रु खालामनो नागिरो बे जाया होनदों। थिग बेबायदिनो मा होनो गाज्रि हाबा मावै मावै जायनि आखुआ गाज्रि जाबाय माने खोथा लाखाला जाय अख्रा जाबाय जाय अहं जाबाय जायो माने मा होनो आब्रा जाबाय। दा बेबायदि मानसिखौ जोङो गोरोबहोनो फिननो थाखाय एबा नोरोम आखु लाबोफिननो थाखाय सोद्रोमाव लाबोफिननो थाखाय एबा बेनि गाज्रि आखुखौ गारहोनो थाखाय जों जेसेबांखि नाजाया मानो जों बेखौ सोलायहोनो हाया होनदों आरो बेबायदि सोलायहोनो हायि समाव बे बाथ्रा फावखौ बाहायनाय जायोनो। दा जों मालाय मा मावनानै बेखौ बुंनानै मा जाबावनो हास्राव हाया हाब्रु जाखाया बेबायदि बुंनानै बाथ्राजों फोरमायनाय जायो होनदों। बेनिफ्राय दङ गराय नुब्ला सिं बायो बेखौबो जों बुजिगोन बेथ' जाहैबाय मा होनदों गराय नुब्ला सिं बायो माने मा गोदोनि समाव एबा जायखिजाया मानसिया गाव थाबायनानै थांनाय समाव एबा माबा ओरैनो थानाय समावहाय गरायफोर नुयोबा गाखोनानै बेरायनो लुबैयो गाखोनानै थांफानो लुबैयो दा गाव थाबायनो हाया जाफ्लायो। थिग बेबायदिनो गराय नङाबाबो
गराय नङाबाबो गाव बबावबा थांनो ओंखारनाय समाव गावनि खाथिजों सोरबाया गारि लानानै फैगोन, सोरबाया साइकेल लानानै फैगोन, सोरबाया माबा मोनसे मा होनो फैनानै लानानै फैगोन, अब्ला गाव थाबायनो हाया माया मेंबाय बायदिसिना बाहाना दिन्थिनानै बेजों थांफानो लुबैयो। दा बेबायदिनो खामानि मावनायनि बेलायावबो सोरबाया जुदि गाव माबा मोनसे खामानि मावगासिनोखा दङ, नाथाय गावनो मावजोबखागोन बे खामानिखौ, मावनोबो हाखागोन मावनो होनानैनो लाखादों, नाथाय बिनि खाथियाव जुदि सोरबाया थाफैफायोब्ला गाव मावनो हाया मेंनाय माबा माबि खारन खिन्थानानै बेखौ मावहोनो लुबैयो, अब्ला बेखौ मा होनगोननो गराय नुब्ला सिं बायो होनदों। ओंखायनो बे बाथ्रा भावखौ बेजों बाहायनाय जायोनो। मोननैया जाहैबाय नंथारगौखा, लामा हान्थिनायनि आरो मोनसेया जाहैबाय खामानि मावनायनि। मोननै बिथिङाव बेखौ बाहायनाय जागोन होनदों। सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम, बेखौबो जों बुजिगोन। सिखा गोदानखौ जों बानिया एबा बाजारनिफ्राय बायनानै लाबोनाय समाव जोङो गोदानाव माबायदि बेखौ नायनानै सिनाया, गोबौ नुगोन, लहानि कुवालिटिखौ जोङो नुगोन, नायनाय समावनो हमनो हागोन। नाथाय साननै सानथाम दानबानो दानजानाय मुवा बेसादफोरनिजों फिनजाथाइ जानानै बियो अबेबा लहा नंगुबै नङाबा बुथुवा जागोन, नंगुबै सिखा नङाबा एबा सिखाया दुरबलबा बियो बायगोन जिगोन, जेबो मोजांबा जेबो जानाय नङा। सानथाम सानब्रै मा दाननो, दानबाय थाबाबो जेबो जानाय नङा। दा अब्ला थिग बिदि सिखाखौ जेरै जों सिनायगोन, बेबायदिनो हिनजाव गोदानफोरखौबो जोङो बिनि गुबै आखल आखुखौ मिथिनो थाखाय गोदान समाव मिथिनो हाया होनदों। बेखायनो मा खालामनो हायोनो, जेलाना मास मोननै मोनथाम थाङो अब्लासो बिनि हिनजावा गावनि न'आव जा आखलनिमोन बेखौ गावनि न' बायदि साननानै हौवानि न'आव गुबैयै दिन्थिफुंथारगोन होनदों। अब्ला बै समाव जुदि हिनजावा गाज्रि आखलबा गाज्रि नुगोन, मोजांबा मोजांखौनो नुलांबाय थागोन, जेबो सोलायनाय नुनो मोननाय नङा। बेखायनो मा होनो, हिनजाव गोदानखौ दानथामजों सिखा गोदानखौ सानथामजों रुजुनानै बे बाथ्रा भावखौ बाहायनाय जायो होनदों। बेनिफ्राय दङ सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङानो। माने मा होनदों बेयाव, माब्लाबा हां सैमा सोंनाया अरनो रोङानो खाथियाव थांब्लाबो, थिग बिदिनो गोबां खोरोमदावलाबायनाय अखायाबो माब्लाबा हानो रोङा होनदों। थिग बेबायदिनो दानिया बेफोर मोननै मिथिंगायारि जाथायजों मा रुजुदों, नैबे मोनसेखौ रुजुदों। बांद्राय सोरबाया गावखौनो जोबोद गोरों अस्थाद बादि खुगायाव माने मा होनो अस्थाद मा होनो बेखौ, गावखौ रोंजोबगौ साननानै गुबुनखौ फोरोंथाइ होग्रा, मालाय खामानि मावनाय समाव गावखौ बिराद माने गोरों दिन्थिनानै बाथ्रा बुंग्रा मानसिफ्रा गाव खामानिखौ जेबो मावनो रोङा होनदों। आरो जेबो उदाय रोङा, गाव प्रेक्टिकेल गैया खिन्थु खुगायाव हायो, खुगायाव गासिखौबो हाजोबो, गाव प्रेक्टिकेल गैया, मालाय मावनाय समाव बायदिसिना बुंबाय थायो, एबा जानांगौमोन ओरै मानांगौमोन ओरैसो जानांगौमोन ओरैसो जानांगौमोन नोंना जायाखिसै, बिदि बायदिसिना फोरोंग्रा बेबायदि मानसिखौ बे बाथ्राखौ जों बुंनाय जायो होनदों। दा बेबो गोरलै, बेखौबो जोङो समाजाव मोनो, बाहायबाय थाखायो बेखौबो। दानिया जाबाय बेयाव कमल कुमार ब्रह्मनि बे लेखायाव बेखिनियानो जोब्बाय, नाथाय बिनि गाहायाव दंबावोमोन माखासे। जेरै जाबाय होदों, माखासेया दंखायोमोन, जेरै मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया, बे दङ। बेनिफ्राय आरोबाव दंबावोमोन बाहाय थुरि नुब्ला बाथि गारो, बेखौथ' थांखांबाय। बिफाङाव मोफौ गाहायाव बाहागो, बेफोर अखा नागारनानै खफ्रि हमनाय, बेफोरो बाहाय गैया, आरो बे गैयैखौ बाहाय होगोन। आरो बेजों लोगोसे माखासे गोबां जोंनि समाजाव बाहायग्रा दङ, बेखौबो होफादों। बिफाङाव मोफौ हायाव बाहागो, बेखौ होनाय बिफाङाव मोफौ हायाव बाहागोआ जाहैबाय मा होनदों, मा जोंनि समाव माखासे मानसिफ्रा बेबायदि होनदों जे माबा मोनसे जुनार एबा बिफाङाव मा दं, मोफौ दंबा बिफांनि मोफौखौ मोननायनि सिगां जोङो साबैसे मानसि बेसेबां बाहागो गोलैगोन, माखौ लागोन माखौ लाया, बबेखिनिखौ गोलैगोन बबेखिनिखौ गोलैया, बेफोरखौ साननानै बाहागो खालामग्रोयो होनदों। नाथाय मोफौखौबा हमनानै मोनगोन ना मोना बेखौ जों मिथिया होनदों, गावसोरबो मिथिया। दा बेबादिनो माखासे मानसिफ्रा माबा मोनसे जथायै खामानि मावनो लायोबा, खामानिया जानायनि सिगां खामानि मावनायनि फिथाइखौसो बाहागो रानग्रोयोबा, गावनि खामानि मावनायनि फिथाइखौसो सेयार खालामलायग्रोयोबा, दा बेबायदि बाथ्रा भावजों बेयाव समाव बाहायो होनदों। खामानिया जायाखै, जागोन ना जाया बेखौबो मिथिया, नाथाय खामानि मावनायनि फिथाइखौसो बाहागो रानलायग्रोयोबा बेखौ बे बाथ्रा भावजों बाहायनाय जायो होनदों। दा बेखायनो बेबो मोनसे। आरो जुदि नोंथांमोना बेखौ मोनाखैबा स्क्रिनशट खालामनानै ला, बेनिफ्राय मोनगोन, बेखौ लिरख'नानै ला, नट्स हिसाबै PDF फाइल गैया बुंखानाय जादों। बेनिफ्राय दं अखा नागारनानै खफ्रि हमनाय, बेबोथ' बेखौबो मोननाय नङा, मोनाखैबा स्क्रिनशट खालामनानै ला, आरो बेनिफ्राय नट्स खालामनानै ला। अखा नागारनानै खफ्रि हमनाया मा होनदों, जोङो नुबाय अखा हानायाव जों सिजानो गनायनि थाखाय खफ्रि हमो, आरो खफ्रिखौ जोङो अखा हाखानानै हमखाया, आरो अखा हाखानानै खफ्रि हमबा जों मिनिजागोनसो, खफ्रिखौ खुनानै दोननांगोन जोङो, मानो होनबा अखाया हायाखै अब्ला मानो खफ्रि हमनो। दाना थिग बेबादिनो जेब्ला बबेबा मोनसे हाबाखौ मावखांनायनि उनावसो सोरबाया हाबानि सायाव मोजां गाज्रि बिजिरग्रा फैयो होनदों। खामानिया मावनानै जोब्बाय, नाथाय बे समाव खामानि मावनाय समाव रावबो एडभाइस होग्रा गैया, रावबो सुबुरुन होग्रा गैया। दा नाथाय खामानिया मावखांनायनि उनावहायसो सोरबाया फैनानै बे जायाखै, ओरैबायदिसो जानांगौमोन,
बेखौ मानो थाल लाराखै ओरैबायदि खालामजागौमोन होननानै जुदि सोरबाया बुंफैयोबा बे बाथ्रा भावखौ बाहायनानै बे मानसिखौ बुंफिननाय जायो दासो मा जाबावनो अखा हाखानानै खफ्रि हमफैलाबायोबा एबा अखा हाखानानै खफ्रि हमनाया मा सोलिबावनो बेबायदि बाथ्राजों बुंनाय जायो होनदों दा बे बेनिफ्राय दङ नेक्स्टआव नै मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया होनो दानिया मा होनदों मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया जानांगौमोन बेयो नाथाय ससेया गोमाबाय दा होनो जोंनि समाजाव जोङो मानो बिबार मोदोमग्राफोरखौ जोङो मोदोमनाय बिबारखौ सोरबा सासेनो मानसिनो होखोमानो सानबाबो होखोमानो हाया होनदों मोदोमनाय बिबारखौ जों होखोमानो सानबाबो होखोमानो हाया मानोना जोङो जेसेबां होखोमागोन होनायखौ नुवाखैबाबो नाथाय मोदोमनायानो बेखौ मिथिहोखागोन होनदों मोदोमनायनि थाखायनो बेखौ हमजागोन जोङो दा बेबायदिनो सोरबा सासे सुबुङा जोंनि समाजाव मोजां खामानि मावनानै दंब्ला एबा मोजां खामानि मावोब्ला बेखौ बियो गाव खिन्थानानै लायाबाबो एबा बेखौ रावबो नुवाखैबाबो नाथाय दान्दिसेनि उनावनो बे बाथ्राया गोसारगोन आरो बयबो मिथिखागोननो मोजां खामानि मावनायखौ लासैयैबाबो मिथिगोन एबा थाबैबाबो मिथिगोन आरो दिनैल' नङा बियो बोसोर गोबावसिमहालागै जोबोद गोबावसिमहालागै मिथिनानै थागोननो दा बेखायनो बे बाथ्रा भावजों बुंनाय जायोनो थिग बिदिनो सोरबाया इन्टारनेसनेल लेभेलाव गल्ड मेडेल मोनबोदोंनो खेलायाव अब्ला बेखौलाय सोरथो मिथियो थागोन बेथ' गावखौ खिन्थाया गावखौ जे सोर मानसिफ्रा मिथिनानै दङ बेखौ गावथ' हमनो हाया नाथाय जोंथ' सिनायजोबो बे थिग बिदिनो सोरबा मा होनो माबा मोनसे थुनलाइनि गिदिर बान्था मोनबाय दा बेखौ गाव मिथिया गावखौदि दुनियानि मानसिया मिथिनानै दङ नाथाय जों बयबो सिनानै दङ बिथाङा उमुक ओरैबायदि बान्था मोनदों दा बेबायदि बेखायनो मोजां खामानि मावनाय मानसिफोरखौ मिथिया एलासे थाजानो लुबैबाबो मिथियोबो होनदों जेरै बिबार मोदोमनायखौ होखोमानो नागिरबाबो होखोमानो हाया बयबो मिथिखायो दा बेखौ बाहाय बे बाथ्रा भावजों बुंनाय जायो होनदों बेबो स्क्रिनशट लानो हागोन बेनिफ्राय दङ गोजौथार बिफांनिफ्राय साया मोना होनदों नैबे मोनसेबाराव बे गोदान गोजौथार बिफांनिफ्राय साया मोना माने मा गोजौद्राय बिफाङा थं-थङा मा होनो थिग मथन जिरायनो थाखाय साया होनो हायानो बिनि सायाया गोजानाव खारलाङो आरो गुसेब जायो आरो दख्ला दख्लि जायो ओंखायनो जिरायथाव जाया नाथाय फांसे बिफाङा सायख्लुमबासो बिनि एरियाया गुवार जागोन आरो खाथियावनो साया जागोन बेयावसो जिरायगोन मानसिफ्रा थिग बेबायदिनो समाजाव माखासे जोंनाव जोबोद गोरोंथार मानसिफोर दङ होनदों जाय गोरोंथार मानसिफ्रा गावनि रोंनायखौ लानानै समाजाव जेबो बिहोमा होआ समाजनि बायदिसिना खामानिफोराव ओंखारा समाजाव बायदिसिना खामानिफोर दङ दाय गोरोन्थिफोर दङ समाजनि फोसाबनांगौ हाबाफोर दङ बेफोराव ओंखारा गावनि रोंनायखौ लानानैनो गाव दुगा दा बेबायदि मानसिखौ बे बाथ्रा भावजों फोरमायनाय जायोनो गोजौद्राय बिफांनिफ्रायलाय जोंलाय बबेयाव साया मोनफेरो होननानै बुङो आरो जुदि सोरबाया उमुगा मालाय जोबोद गोरोंथार बेनो जोंनिखौ ओरैबायदि फोरोंनो हायो जोंनि गामियाव ओरैबायदि हाबा मावनो हायो नाथाय मानो मावा बेलाय होननानै जुदि सोरबा रायलायबायोबा खायफाया बुंगोन है बाद हो गोजौथार बिफांनिफ्राय जोंलाय माला साया मोनफेरा होननानै बुंगोन माने गोरोंद्राय जाबाय नालाय गावखौनो मा साननानै लाबाय गैला जोंनो जेबो नायसनला जोंखौ बेबायदि होननानै बाथ्रा भावखौ बेखौ बाहायनाय जायो होनदों दा बिनि अनगायैबो गोबांथार बेबायदि बिजाबाव गैयि खुगा सोलिनाय बाथ्रा भावफोर दङ बेफोरखौ नोंथांमोना जुदि कालेक्सन मोनदोंबा हर कमेन्ट सेक्सनाव जुदि सोरबाया हाथाराखैबा बेखौ बानायनानै होनाय जागोन बेनिफ्राय गुबुन रावखान्थिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हानाय जागोन गोबांथार आरो बेजों लोगोसे गुबुन क्लास लानाय गुबुन थाखोनि भिडिअफोर मोनगोन आरो बेबायदिनो रावखान्थिनि मोनलांबाय थानो हासिगोन गोबाङानो रावखान्थिनि भिडिअ खालामनो बुंहरबाय थानायखाय बेखौ बानायनाय जादों गोलाव जाबाय जुदि बुजियाखैबा खनले नायबाय था ससे एसेनोसै गोजोन